एसेबां खिफिनो हायैखाय अयथासारनो ओंख्रि संनो थिननाया ओमफ्राय बिदिसो खिफि खिफि संगासिनो होफिन नोङो मुगै सुगैनो ओंख्रियाव साबजोबलाय लांबाय गासिबो मा ओंख्रियाव हाबला बायोब्रा खिफियालाय खिफिनि ओंखारनायखौ खिफियाबालाय माथो खालामनांगौ बोरै हमथाना लाखिनांगौ जाखो आंलाय खिफिखौलाय गोदाव सोराव खोथा रायलायोलै नोंबो नुवाखै ओंख्रिया बेसेबां गोथाव जाखो दा आखाइ सोलास्रोम जानानै सिखांस्रायनांगौआ नोङो बेखौनोबा औ जाखागोन गोथाव नोंहा जाबानो जाबाय थिगसे आखाइ सोलास्रोमनो आं जाया बे ओंख्रिखौ मुगै सुगै हाबजोब्बाय बे गासिबो ओंख्रियाव खिरखि बन्द'जोब मोनामजोब्बाय न'आनो नोंसोर हौवा मानसिफ्रा मालाबा बानानै संनो थिनबाथाय खालि बिदिनोल' खालामो गादा गुदा खालामजोबो ओंखाम संग्राखौ ए मा होनदोंलै नोङो जाया नामा जागोना जाया नायनांगौ दाहाय दा एसेल' हर होननानै बुंबासो जागोन दा खोथाया दाथ' बुंदों जाया होननानै दाहायसो नुगोन ओंखाम जानाय टाइमावसो आं हले जाया होनग्रा मानसिफोरनो होखाया दे होनखाबाय आङो जाया आं बेबायदि मुगै सुगै ओंख्रि संनायखौ खिफिनो अयथासार ओंखाम ओंख्रि संनायावबो खिफिनाय जेरावबो खिफिनाय खालि खिफिनायखौनो एसेबो लाथारनो हाया नामा खालि खिफि अयथासारनो मालाया बिदि नंद्राया नोंनिया बाराद्रायथार मुगै सुगैनो दे नोंहा दस्रा संना जाबानो जाबाय आं संनायालाय अबाव थावगोन आंहा बेखौनो जागोन जाजोबगोन आङो गासिबो दोना आङो रावनोबो जा नोङो थुसो जाजोब दा बखिबाय थानो आंनि सिगाङाव मोनथिबाय गेसा खालि खालाम माबार दस्रा ओंख्रि संना जानोसै आंहा जाया आं बेबायदि ओंख्रि देहाखौ बोरैबा मोननानै ओंख्रि संनो थिनबाय आङो माबा खिफिसो संबाय मुगै सुगैनो खिगोना खियाखैथाय गेसाव मोनामफुंलायनायनो गेसा माबा खालि खालाम नङाब्ला ओंख्रि मोनाबा गेस खालि खालामो नामाब्रा र' आरो 10 मिनिट जायाहाय आङो थालाबा आङो बाहाय सयथिबो बाराद्रायथार नोंना अयथासारनो भिटामिनसो बेफोरो गगारबासो उदैफोरखौ स्रां मोनो बिसिना माबा रागासो जोङो गावस्रा खिफि रोङा नालाय मालाय खिफिनायखौबो नायनो बायो राजा लामासोनोलै बियो रावबो हमथानो हाया स्रां मोनदों खबरदार आरो खनसे खिफिबावोब्ला माब्रा बिमा नोंबो हायोब्ला नोंबो खिफिनो मालाय खिफिनायखौलाय मा नांजाबाय थायो नोंलाय सोरबा खिफिनायखौ हमथानो हायो होमबा खिफिनो ओंखारनायखौ जाम्बि थांलायो नोङो नोंनि खिफिनायखौ आं मोनामसुबाय थानांगौ नामा हा जेराव आं थायो बावनो खिफियो जेराव आं थायो बावनो खिफियो एसे बाहेराफ्राव जानगार खिफिहैनो हाया नोङो हा एसेथ' सान्थि दोनदो सिरियाल नायदो जानायावबो खिफिना होबाय लोंनायावबो खिफिना होबाय सिरियाल नायनायाथ' एसे सान्थि हो मोजाङै नायनो हो खालि हगारबाय थानाय बेलुन गाबनाय बायदि हगारबाय थायो बेलुन बिरफ्राया थांनो मानसियानो सानबा गाहाम खिखाया बिनिखायनोथ' इसेबां खिफिबाय थायो उदैफ्रानो माबोरैथाय खिनो ओंखारगोन ओंखारा मालायफ्रालाय माथो सानसेनि खिगारो नोंहालाय माथो जायोल' जायो थुसो आरो खियाबो बेमारसो बेबो मोनसे बेमार बे उदै मोनसेयाव थुम जानाय आदारफोरखौ जथुमना लायोब्लालाय बबे खिफियालाय गेसाव मोनामा जानो हगारनाय गैया नागारनाय गैयालाय एबार खनसे खिफिबावोब्ला खिन्थु बुद्रुना लांगोन आङो होनखाबाय आङो सान्थि गैया जेरावबो मा सिरियाल बेलाय गाबनो ओंखारैखौनो जि गाबाय बायो खोमा मेगनफ्रावसो माबाफोर मलम फुनबाय बायो नामा उदै हगारनाय जोंना माथो गाबनोखौनो ओंखारालाय नोंस्रा बेखौनो बिराद नंथारगौ सानो नामा आयै गाबदों दुखु मोनदों होननानै मालाय मेगनाव मलम फुननानै मोदै गगारहोनायखौ सिरि था मानसिफ्रा रायलायबाय थानो नाङा डिस्टार्ब दाखालाम सोलोंनायफ्राव बेफोरबायदि सिरियालखौ नायनानैथ' फिसाइफोरजों नांलायलै नोंसोरो सिरियालनि अर्थ'आ मा बेखौनो बुजिया बेखौनो नायो ओमफ्राय दाननानैसो होजोबनोसै आं गासिबो खेलाल' दोनसै आङो नों बुजियो हा नों बुजियो खेलाया माबे नों बुजियो माथो नोंलाय जेबोखौनो रोङालाय
आं आरो बाहाय खोथा रायलायनो फैदोंबो गिदिर गिदिरनो। नोंलाय मा रोंगौ हा? नों मा रोंगौ? नों माबा मोनसे गेलेनो रोंगौ नामा खेला नायनानै? माबा मोनसे सोलोंनो रोंगौ नामा नों खेला नायनानै? हा? जों दिन बहुद खोथा सोलोंनो रोंदों, बहुद खोथा मिथिदों। नों रोंदों? नों मा रोंदों? खोथा रायलायनो फैयो बाहाय बियो। आरो खनसे माबा मोनसे बुंबावोब्ला खिन्थु होनखाबाय आङो प्रब्लेम दा खालामनाङा मिथिबाय? थांदो उन्दुहैदो था सिङाव। बे हौवाजों हाबा जानानै असान्थि जिउ जाबाय आङो। सान्थि गैया जाबायबो। गोदो हाबा जानायावबो हाबा दानफुबाय थानायावनो गेसाव खिफिना होनानै पुर'हित बोरायखौनो खारहोलायनाय जायाखै होनबा गोदाव सोरावनो। खाथियाव थानाय मेथराबो खिफिनायखौ मोनामसुनानैनो जिरायफानांबाय। सिखारनो मोना मानो मोनानो। बिनि खिफिनायनि थाखायनो खारबोलायनाय जाबाय हाबायावबो। अयथासार गेसाव खिफिना होनानै मा जायो मा लोङोथाय खिगारनाय गैयाना उदैफोरा ओंखायनो मोनामसोयो बिरादनो। आंहासो लासिं सिं मोनगुलायदों मानसिफोरनि सिगाङाव मिनिजोबलायलायनाय बयबोनो। बिनि थाखायनो आरो दाबो बे सर'खौनो गाराखै बियो। सर'सो बे मोनसे सर'सो। उन्दुनोसैलां, उन्दुनो ओंखारबाय आङो। बोरैहाय बिनि खिबुआव बथल मुख्रा सोनानै होनोसै आङो खिफिनो हायैनि। होमबासो सान्थि मोनथारसिगोन आङो। दो मुर्ख साला, बथल मुख्रा सोनानै होनानै आं माजों खिफिनांगौ जाखो? थालिर बिलाइ गोरानजों मुथेना दोनगोन आङो नोंनि खिलामाखौ मिथिबाय? होमबासो बुजिसिगोन नोङो, होमबासो खम जासिगोन नोंनि बेलुन बायदि हगारबाय थानाया। आं रावखौबो बेबायदि नुफेराखैहाय, बेखौल' बिदि नुबाय आङो। जेरावबो अयथासार खिफिनायनि थाखायनो अफिसफ्राव बोरै थायोथाय नुबाय सुगैनो। मोनामा मानसिफोरनाव। नै नंखाय खोथाखौ मा बुंनो आंलाय। हाथायफ्राव थांब्लाबो खिफिना होयो लामा सामानो। लाजिथाराबो एसेबो। थालिर बिलाइ गोरानजों मुथेना होगोन आं बेखौ र' मालाबा। खिफिबावथों बियो आंनि सिगाङाव आरो।